District Council, Lai Autonomous District Council, Mizoram, Mara Autonomous District Council, Mizoram, Satma Autonomous District Council, Mizoram, Diman Hasao Autonomous Council, Assam, Karbi Anglong Autonomous Council, Assam, Garo Hills Autonomous District Council, Meghalaya. এই 8টা দলৰ খেলুৱৈ বেন্ট্ৰু তেখেতসকলক সাজু হৈ থাকিবলৈ অনুৰোধ জনাইছোঁ। এইখন খেল শেষ হোৱাৰ লগে লগে আমি খেলখন सिक्स शिड्यूल काउन्सिल्सफोरखौ लानानै ISPL फुटबल मेच जों जागायदों। जोंनि ओनसोलाव गोबां गेलेगिरिफोर दङ, बिथांमोननो मोनसे प्लेटफर्म होनांगौ आरो बेजों लोगोसे जों सिक्स शिड्यूल काउन्सिलफ्रा इउनिटि जानायनि मोनसे गोनां मोनसे बाथ्रा दङ, गोनांथिया दङ, जों बेखौ फिल खालामदों। दा बेनिखायनो बे गासैबो सिक्स शिड्यूलखौ इउनाइट खालामनाय, स्ट्रेंथेन खालामनाय आरो जोंनि ओनसोलनि पटेन्सियेल एबा जोंनि ओनसोलनि जिखिनि टेलेन्टेड स्पर्ट्समेन दङ बिथांमोनखौ नेशनेल आरो इन्टारनेशनेल लेभेलाव बरननानै हरनो थाखाय मोनसे प्लेटफर्म गोदानै बानायनाय जादों। आरो बे प्लेटफर्मनि गेजेरजों बड'लेण्डल' नङा, गासैबो सिक्स शिड्यूलनि जिखिनि प्लेयार्सफोर दङ बिथांमोना बिनि गेजेरजोंनो नेशनेल इन्टारनेशनेल गेलेनो मोनसे सुजुग मोनगोन होननानै आं मिजिंथिदों। दिनै जे नोंथांनि गभर्नमेन्टनि जानानै गेलेगोन आरो माखासे मोनसे माबा सिक्स शिड्यूलनि मोनसे बादायलायनाय जागोन, बेनि गेजेराव नोंथाङा माबायदि नोंथांनि गेलेनाय हान्जाफोरनि सायाव? गेलेनाय हान्जायाथ' थिगानो दङ, फुल प्रिपारेसनाव दङ, ओंखायनो बड'लेण्डनियाबो जोबोद मोजाङैनो गेलेगोन आंहा मिजिं दङ आरो गुबुन गुबुन काउन्सिलनियाबो निस्सय मोजाङैनो गेलेगोन आं बेखौ मिजिं लादों।